हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय माने मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय माने बिटिसिनि इएम राकेश ब्रह्म सारा आंखौ मुसलपुर थानायाव केस होदों दिनैहाय आङो मुसलपुराव थांगोन रायजो राजाफोर माने राकेश ब्रह्म बिथाङा गावखौ जाम्बा हपलेस माबा माबि बेफोरबायदि एभ्रिथिं खोथा बुंनायनि थाखाय मुसलपुर पुलिस स्टेशनाव आंखौ राकेश ब्रह्म बिथाङा केस होदों जाहैदों मैया मोनायाव लास्ट नाइटआव असिया आंजों डिसकास खालामदों असिया आंखौ लेंहरदों फै रायलायनो होननानै बुंदों आं दिनै थांगोन मुसलपुराव लोगोफोर दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथाङा माने गावखौ जाम्बा एभ्रिथिं माने बेफोरबायदि बुंनाय एटसेट्रा एनि काइन्ड अफ माने आं बिथांखौ बुंदोंमोन भिडिअआव जाम्बा हपलेस बेफोरबायदि खोथाखौ बुंदोंमोन दिनैनि दिनाव गावनो लाजिनांगौ दिनैहाय राकेश ब्रह्म लाजिनाय मोनदों जानांगौ सार राकेश ब्रह्म सार दिनैनि दिनाव नोंथाङा ससियेल मिडियायाव नोंनो सार नोङो बिटिसिनि सासे इएम सार होनबाय आं दिनै राकेश ब्रह्म सार रेसपेक्टेड सार नोंनो दिनै ससियेल मिडियायाव आननेसेसारि खोथा बुङो सोरखौबा हिजरा बुङो सोरखौबा हपलेस बुङो दिनैनि दिनाव जोंबो पाब्लिक जानानै जोंबो सासे इउटुबार जानानै जोंहाबो बुंनायनि मोनसे राइट्स दं डेम'क्रेटिकेलि बयहाबो राइट्स दं बुंनायनि वी हेभ फ्रिडम बयनावबो राइट्स दं बुजिबाय राकेश ब्रह्म सार दिनैनि दिनाव नोंथाङा गावबो सिनसियार जा दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म आंखौ केस होदों एफआइआर होदों माने मुसलपुर थानायाव दिनै आं थांगोन असिया आंजों मोनायाव रायलायदों डिसकास खालामदों असिया दिनै नङाबा गाबोन फै होननानै आंखौ कल खालामनानै बुंदों बाट आं दिनै थांगोन माने मुसलपुर आङो पुलिस स्टेशनाव थांगोन आरो लोगोफोर आरो दिनैनि दिनाव राकेश ब्रह्मआ माने गावनो ओरैबायदि आननेसेसारि ससाइटियाव खोथा बुंखायो मैया दाखालिफोर गावनो बुंबाय हपलेस टपलेस जाम्बा माबा माबि रुबिराम नार्जारिया जाम्बानो हिजरानो हेम थेम बेफोरबायदि एभ्रिथिं दिनैनि दिनाव जोङो नोंखौ बुंबाय नोंनि बे जाम्बा जाम्बा खोथा बुंनाय सार जेन'बा खोथानि खोथा हमनानै लादो एमजिएन रेखाखौ एमजिएन रेखा होनग्रा आरो एमजिएन रेखाखौ एमजिएन रेखा होनो नोङो आरो इफेक्सनखौ एफेक्सन होनग्रा बेफोरबायदिखौ जोङो जाम्बा होनाब्ला माखौथ' जाम्बा होनो राकेश ब्रह्म सार दिनैनि दिनाव नोंथाङा दुखु मोननो नाङा नोंखौ जाम्बा एबा हपलेस होननाय जादों सार नोङो सासे बिटिसिनि इएम नाथाय नोंखौ दिनै माने हमनानै लादो सार नोंबो एसे इडुकेटेड जानो हागौ बाट आं बेखौ मोनथिया नोंथांनि इडुकेसन क्वालिफिकेसना बेखौ आं मोनथिया आई डोन्ट नो एबाउट इट बाट सार दिनैनि दिनाव नोंथाङा बे इफेक्सननि जायगायाव एफेक्सन होननायाथ' गनायजाथाव नङा ना दिस इज आनएक्सेप्टेबल आनएक्सपेक्टेड बेयो गनायजाथाव नङा दिनैनि दिनाव इभेक्सन बा उच्छेद खालामजादों दिनै इनक्रचमेन्ट खालामजादों बिनि जायगायाव एफेक्सन बिथांमोना न' बां बुख्रुब जानानैसो दिनैनि दिनाव इभेक्सन खालामजादों आरो बे न' बां बुख्रुब जासे जानायावबो नोंथाङा जुदि एफेक्सन खालामजादों मादों बेफोरबायदि बुङोबाथ' बहुत दुखुनि बाथ्रा दिनैनि दिनाव इभेक्सन होनब्ला मा इफेक्सन दिनैनि दिनाव रावबो जाम्बा गैला राकेश ब्रह्म सार एबा नोंथां दिनैनि दिनाव नोंथाङा गाज्रि मोननो नाङा बुजिबाय।